रेसपन्सा बहुत मोजां बिनि आगोलबो आंनो एक्चुअली अलरेडि भिडिअ थ्र एसे माबा पाब्लिसिटि खालामखांखाबायमोन बेनि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै आरो प्रि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै दिनैनि रेसपन्सखौ नायनानैथ' बहुत मोजां नियार एबाउट माने 1000 गथ'फ्रा फैदों आरो जों माखासेखौ जोङो सोनो हाबावाखिसै जायगा गैयिनि थाखायनो बेखौ फाथायहरफिननाय जादों दानो बेखौ नायोबाथाय थारमाने रेसपन्सा बहुत मोजां आरो जोङो बे रेसपन्सखौ नायनानै बहुद खुसि मोन्दों आरो जोङो गेजेर गेजेर थांनानै बेसेबांखौनो हागौ बेखौ हेल्प खालामनो आरो नाजाबावगोन आं बिनि अनगायै नट अनलि क'क्राझारनि अनगायैबो आङो बाखि जोंनि बिटिआरनि जो मोनथाम जो डिस्ट्रिक्ट दंबावो बाहायबो आं कभार खालामनो नाजागोन क'क्राझाराव 6टा जायगायाव बानायगोन हाँ बे एक्चुअली बेथ' अलरेडि जागायगासिनो दं सदा एक्चुअली नै एक्जाक्ट नैबे क'क्राझारनि नैबे प्लेनेटरियामनि खाथिनि बे मा गामि होनो बेखौ बारा मोनसे दिमोलगाव दं मोनसे दतमायाव दं मोनसे कसुगाव दं ओमफ्राय गसाइगावआव थागोन ओमफ्राय मोनसे बिसमुरि साइडथिं थागोन बर' लाइमोनफोरनि थाखायसो जागोन बे अलरेडि अर्डारानो थारमाने एस पार बे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं जों साइन जादोंमोन थारमाने 27 जानुवारि 2021 बिटिआरनि एकर्ड जादोंमोन बाहाय थारमाने अलरेडि मोनसे एकर्ड दंमोन दे जाहाथे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ थारमाने नटिफिकेसन फैनायनि आगोल खालामनो थिनदोंमन जाहाथे माने जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बाहाय थारमाने बे CFFनि माबायावहाय माने मोजाङै मोजां पार्टिसिपेट खालामनो हायो बे पस्टआ सेबावहाय आं एक्चुअलि मोजाङै नटिफिकेसन नायनाय जायाखै अलरेडि नटिफिकेसन दंखायो बाहाय एक्जाक्ट फिगारखौ आं मिथिया एसे 8,000 टोटल CSAवथ' टोटल मोर देन 8,000 दं आसा खालामनो हायो सार इयुन समाव बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जे बे रिक्रुटमेन्टनि गेजेरजों साक्सेस जागोन फाक्का बिनि थाखायनो जों नाजागासिनो दङ थारमाने जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरनि सोमोन्दै मोनसेयाबो थारमाने CFFआ मा बुस्थु CISFआ मा बुस्थु बिसोरनि खामानिया मा CRPFआ मा खामानि मावो BSFआ मा खामानि बेफोरनि सोमोन्दै बहुद मोनथिया आरो मेन जाहोनानो जादों जाहाथे बेफोरखौ थारमाने जों गामि जे जायगायावहाय जों जायगायाव लादों बे जायगाफोरनिफ्राय बहुद मानसियानो बेखौहाय मोनथिस'वा ओंखायनो बे गामियाव थांनानै जों बिसोरखौ मोनसे एवारनेस प्रग्राम एवारनेसजों लोगो ट्रेनिंबो पार्टबो खालामनो नागिरदों जास्ट मटिभेसननि थाखाय आरो बाखि बिदि नङा दे थारमाने प्रि रिक्रुटमेन्ट जोङो बेथ' अनलि कम्बाइन एग्जामखासो बेखौथ' गावबागाव कम्पिटिसन खालामनानैसो लानांगौ बाखि जोंनिफ्राय जों बेसेबांखौनो हागौ बेखौ जोङो माबा फिजिकेल ट्रेनिं आरो माबा इनडोर क्लासनि थ्रुयै माबा खालामनो नागिरदों आरो एवारनेस प्रग्रामाव बाहागो लानो खावलायबावदों एवारनेसनिखौहाय एक्चुअलि अलरेडि काफि माबा जायगानिफ्राय जोंनियाव नट अनलि क'क्राझारनिफ्राय नङा धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्रायबो बहुत रिकुवेस्ट खालामगासिनो दङ बाखि जायगायावनो खालामगासिनो दङ दा बे एवारनेसखौ खालामथ'नाय नंला खिन्थु आं डाइरेक्ट ट्रेनिं नैबे BTCनिफ्राय अलरेडि ट्रेनिं शेड्युल बानायगासिनो दङ बे हिसाबावथाय आं गेजेर थांनानै बिदिनो लेक्सार हैगोन सार बे बिटिआर एकर्ड जानायनि थाखायनो बे जादों आरो जोंनि लाइमोनफोरा बे थाखायनो मोनसिगोन एबार साख्रि आसाथ' खालामनांगौ थारमाने ओरैनोथ' बेनि थाखायथ' एक्सट्रा थारमाने STनि थाखायसो आरो अल इन्डिया STनि थाखायसो खथा नालाय बेखौथ' गावबागाव थारमाने जों कम्पिटिसन खालामनानैसो लानांगोन बेनि अनगायै बे एक्सट्रा थारमाने बिटिआरनि थाखाय एक्सट्रा बिदि फैनायखौथ' आंनावहाय बिदि आं मोनथिया आरो बेनि सोमोन्दै बिटिआरनि बायजोआव थानाय जे जिल्लाफोर दङ जेन'बा सनितपुर बैसिनि सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय माबाफोर राहा दङ सोरखारि दासान्दि बिनि सोमोन्दै आं एसे मोनसे आंनावहाय आइडिया गैथ'वा खिन्थु बे प्रग्रामखौ थारमाने बाखि पारामिलिटारि फर्सनि थाखायबो अर्डार फैखादों बे अर्डार मथे थारमाने बिसोर गेजेरहाय लागासिनोबो दंखायो ओमफ्राय बिनि अनगायैबो थारमाने आङो बिदिनो बाखि डिस्ट्रिक्टखौबो आङो एसे कभार खालामनो नाजादों आरो Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in.
CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Ericsson, NSC, etc.